Good morning. Kirpa hasini lokorongno. Jottono khulumbai ka. Namaskar. Ini je fake news nukmani nati ang kisisa koksanai. 20,000 চাকরি নিম্বাগলে কক থাকলে এখন ফেক নিউজ কারিবই হাই নহাই কক খরাং চ্যানেলনি বিসিংতৈ ব্লক কমিটিनि বরক ত্রিপুরা মাথাनि आदंसं याकारखा हनै फेक निउज कारिखा आं मीडिया पार्सननो आं सोंना मसुङो नर फेक निउज जदि कारिना हंखाय नर अ निउज ताखलायदि नर आउटुं दे आंको खरां चेनेल आं सोंना मसुङो नों बाहायके नों सिखा साइमाखा नों जत बरक त्रिपुरा हासनि बरक साइमानो साबो काहाम क्लाय साबो हामिया क्लाय बबग्रान थांसानि मारिनो सोकांना बागै दे अमाय फेक निउज क्लाय आं खरां चेनेल आं रिक्वेस्ट क्लायो गुबुन चेनेल नुंगिया सिर्फ खरां चेनेल नु अमाके ओ खरां चेनेल बिसिंतै जत त्रिपुरा हासनि बरक साइमानो 20,000 चाकरिनि बागै बबग्रा फेक निउज नामजामनि आब्ला थागलायखो नों हाय नहाय नों अमाके फेक निउज क्लाय दं खरां चेनेल बागपार चेनेल छिबले खरां चेनेल नों जदि काहाम जदि क्लामियांके काहाम जदि साम क्लामियांके नों मीडिया पार्सन तांदि रोमै तक जावानो मीडिया मुंडो हारेगला पब्लिक रोबाय सामु खायसा निंक्लाय काहाम के खायसलादि जाय हंके आउट थांदि आं खरां चेनेल आं रिक्वेस्ट खायो नों बाहाके नों किलानि बरक नों त्रिपुरा माथानि बरक याकारखानि साइमाखा आबना आं मेन कक साव जदि सामुं जदि काहाम खायि सामि हंके आउट दि बस आनि कक अमसे हामबाय।